बेदर गोलैबाय दा नै जानायाव एसे खस्थ' रोगानायाव एसे खस्थ' आंनासो औ सिले बा हेलो गाइस वेलकम बैक टू द चैनल तो नोंथांमोनखौ बे आंनि यूट्यूब चैनल आरोबाव मोनसे गोदान भिडिअ गासिबो बनायना जाबाय गाइस भिडिअ लाबोयो बिराद गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो टाइम मोनाखैमोन गाइस थ' भिडिअ लाबोनो हायिनि थाखाय सरि गाइस ओमफ्राय दिनै भिडिअआनो जाबाय गाइस जों दिनै 2023 खौ बिदाय होनोसै आरोना दिनै ओमफ्राय नेक्स्ट इयाराव 2024 आव आंनि मोनसे खावलायनाय गासिनिबो साननाय हनाया जाफुंथों आंनाबो जाफुंथों नोंसिनाबो जाफुंथों आरोना गाइस तो गाइस दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं स्टार्ट खालामसै आरोना खाना जानाय माबायदि रंजानाय बाजानाय नायखांबाय थाबानो जाबाय गाइस नायगासिनो बिब'स सल' लकेसन नायगासिनो लकेसन तो बेयावनो जासिनो आरोना गाइस जा बिथां इउटुबार दङ बिब'स माबायदि सल'आ नायदोंबा ओरैनो मजा होखादो जा बिथांनाबो इउटुब चेनेल दं दावगा ब्लग सोरबाबो नायाखैबा थांनानै नायबानो जाबाय चेक खालामबानो जाबाय बारा देरथ'वाखै आरो सापर्ट होबानो जाबाय जों लकेसनखौ एयावनो खालामबाय आरोना गाइस ओमफ्राय तारखौ खेमसे बोगोन जोङो ओमफ्राय इयाव लकेसनखौ बानायबाय आरोना जोंनि खारग्रा फिल्ड खाथि ओमफ्राय ओइनो भलिबलबो गेलेबाय दङ खाथियाव ओमफ्राय लोगोफोर नेदों ओमफ्राय रावबो दाबो फैथ'वाखै आरोना थ' गाइस जों थारखौ इसे बोगोन आरोना 150 मिटारसो जागोन आरोना थार बोनाया खस्थ' थ' गाइस जोंहा दासो नै सुरु खालामहांदो दासो अर थर लागायबाय ओमफ्राय जा बिथांमोना इयाव दङ नै जानो थाखाय रेडि बेदर तेदर एवथ'वाखैनो रेडि आरो जानो थाखाय गाइस दा टप सिलायनाय हाबाफारि सोलिगासिनो दासो जोंना खानाया हाजोबबाय नै आलु थालु सामब्राम बिलाहि सब रेडि मा होनो इखो खैथासोआवसो मोनजागोन एसे खोन्थादो 11ता एसे गोबाव जा खामानि मावफुग्रा माखा जानो थाखाय रेडि स' गाइस जोंहा नै दायो गासिबो कमप्लिट जाजोब्बाय हानाय थानाय बेदरल' एवनांसिगौ पियास थियास हाजोबखाबाय आरोना मिट मस्ला माबा माबि वान टाइम जानो थाखाय जों न'आवसो एवफैदो आरोना नै जा दा बेदर होबाय दासो गारसनबाय सारायाव बोरमा बेदर गाइस बोरमा बेदर बोरमा बेदर थावा बांद्राय जाबाय नामा हालदै खानाय थावा स्टार्ट नाव जोंनिया संनाय हाबाफारि पुरा धामाका संग्रा माखाया जोंना दिनै खानाय गुसुं गोजा दे खानाय गुसुंनि संनाय दिनै मोनजायानो खानाय गुसुं गोजानो रावबो खानाय गोलाव ना सेंग्रा मानसि संनाय एकदमबारे जा बिथांमोना संनायाव एक्सपार्ट गोजाखा सिन्था गैया नै जा बिथां 1 नाम्बार 2 नाम्बार 1 नाम्बार 2 नाम्बार दंजोबो गासिबो गाइस 1 नाम्बार डिम्पल दास नै जा अरां गैला भिडिअ बेदर एवो दिनैसो फार्स्ट टाइम बोरमा बेदर संफेरदों नामालै बोरमायानोथ' फान्था ना फान्थिमोनलै फान्थासो बाव जानोनो लुगैलायानो जाबाय नै बोरमा बेदरा ग्लब ग्लब बरिया गोदौदो दा जा बिथाङा रुटिन नागासिनो मास्टार इफोराव बिराद नांगौ जा बिथाङा बोरै नायनाय नाला एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दंनो जा बिथाङा रुटिन नानायाव एक्सपार्ट बरिया नाय दा जों इखौ दायो जाहैगोन आरो बेदरदो अख्लाब बरियासे जानाबाय दं आरोना ओरैनो मोनबेसेसो जागोन इयो
30तासो ना बरिया जासिगोन होनबाना बेदरफोरजों जानो दिखांग्रोदो आरो ना गोलाव गोलाव बस' ओमफ्राय गल गल खालामदो आरो नाथाय Atamen. बरिया Boरमा बेदर. आटामेन स' गाइस जोंहा नै दायो ग्लब ग्लब गोदौगासिनो आरो ना मोनथ'वा नांबावगोन 20-25 मिनिटसो नोंथांमोनाबो जाय बिदि जादो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो 2023 इयारा नोंथांमोननियाव माबोरै थांखो एसे कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय एबार 2024आव गासिनिबो साननाय हनाया जाफुंदों आङो गासिनिबो साननायाव हनाया जाफुंदों होननानै आं बेखौ मिजिंथियो आरो ना आंनियाबो जाफुंदों बे ओमफ्राय जोङो दायो बेखौ बेदरखौ मोनबाथाय एवनानै जोंनि माबायाव लांसै आरो ना जों जेराव जागोन बे जायगायाव लांसै आरो ना जोंनि खाग्रा जायगायावनो माबागोन आरो ना जागोन बेयाव लांना थांसै आरो ना मोननायनि लामायाव फैबायानो दायो नैयाव टमेट' होलाना बे आरो ना नै टमेट' होनोसै टमेट' होबा एसे बेदरा मोजां जायो आरो ना आंगाया जानाय मोजाङैनो टमेट' होबाय टमेट' गारबाय संग्राया जानायावबो एसे खस्थ' रोगानायावबो एसे खस्थ' हसिले बा गंथाम मुलि सयलाय मानि मुलि इयो खर' जानायनि इलाय मानि थाखाय लादों गामलाखौलाय बेदर राननायनि अके जा मा होनो नेसनेल क्रेडिट नै माबायदि लांनांगौ बेदरनि थाखाय माबायदि मोनदों आर्मि माखा जोंहा ग्रुपआ जादों ना खारग्रा माखाया संनायावबो खस्थ' रोगानायावबो खस्थ' नै ओमफ्राय आं मा लादो दाउ लाबावदो हेपि निउ इयार झारखन्ड नोंथांमोना बोरमा 7 केजि हेपि निउ इयार माबा 2023खौ दा हरनि माबा 12टा AM जाबा बायबाय जासिगोन आरो ना हरदि हरला रोगानानै जानांगौबा बोरै जानांगौ जाखो मालायफ्रा जानानै मोसानानै मेंलाजोब्बाय जोंहा नै दासो थांगासिनो लारि जोंहा टारगेटआ हरनि 12टा जाबा निउ इयाराव वेलकाम खालामनाय आरो ना डाइरेक्टलि गोदान बोसोरनि बेदर गोलैबायनो ओमफ्राय नै जोंहा गाइस नै जोंहा दायो मोनफैबाय नै जोंहा दायो लकेसनाव मोनफैहांबाय नै जोंहा लकेसन जोंहा बिथांमोना लारि जबाय बिथांमोना मा जानो थाखाय नेदों एसे खोन्थाना होदो गोदान बोसोरनि पार्टि मा बेदर दं बोरमा बेदरा बेसे केजि होनदोंमोनलाय 9 केजि ओमफ्राय नोंथां एसे नाहरनाय मोखांफोरा दे जोंहा बक्सा प्लाप्लिप लाइट जोंगासिनो नै होखाबाय
Bedoran tak ready dah. Bedoran mau anda masih boiler. Apa di dulu? Bapak juga kalau tu nak bincang mana? Bedoran dah na ya. Sana ni apa pasal dia sinja? Usai. Magau usau ni. Hah? MBBS? Oh. Betul. Happy New Year guys, guys. Baru right. Saya anda. Happy New Year. Dito bume bro. Happy New Year guys. 2024. 2023. Bidaya mai jago 2023. Happy New Year guys. Happy New Year. Lai lai. Happy New Year. Bye. Happy New Year. 2024. 2023 again. Happy New Year. Why? Bye bye guys. Welcome guys. Happy New Year. Welcome guys. Welcome. 2023. Bye guys. Welcome guys. 2024. Welcome. Happy New Year. 2024. 2023. Bye. 2024. Welcome. 2024. Enjoy. Happy New Year. Ebar गासिनिबो साननाय हनाया जाफुंजोबगोन जोंना. Happy New Year. गासिनिबो साननाय हनाया एबार जाफुंजोबथों होननानै जों मिजिंथिनाय थाबाय. Happy New Year guys. ओइ New Year भाई. ओइ handshake. Hola ren handshake. Happy New Year. Ay mongolsen. Happy New Year. Oi handshake. Happy New Year. Oi handshake. Happy New Year. 2024. Happy New Year. Handshake. Oi handshake. Happy New Year. Oi handshake. Happy New Year. Oi handshake. Happy New Year. Handshake. Happy New Year. Oi handshake bro.